आंनि लोमजानाया बारानिफ्राय बारा जाबाय फिसा नोमफायाबो सफैलिया Orgen, फिसा नों सिमांखौ नाय फिसा आं आरो बारा गोबाव थालिया बारानिफ्राय बारासो मोनसिनबाय नोमफायाबो दाबो सफैयाखिसै आफाया डक्टर लाबोनो थांदों नों थांदों Apa nang mana dapat sofila? बुजिबाय आंबो नोंनि दुखुखौ आंबो हानायमानि नोंनि जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन थ' थांसै
फुंखा आं मैया कलेजाव थांबाय थानाय समावनो सानैसो गुन्दाया आंखौ एदावदोंमोन बेयावनो आदा अरगेंजों बुनानै हरजादों सोरमोन बिसोरो आरो नोंसोरखौ सिनायासै ओहो आं बिसोरखौ सानसेबो नुफेराखैमोन आरो सिनायनोबो हाया आंसो मोननांगौमोन ओरैबादि बुगौमोन आं बिसोरखौ जे बिसोरो गावसोरजों गावसोर सिनायलायनो हायै खालामगौमोन आङो फुंखा आं नोंखौ गिनाय मोनो मानो नोंसिनि आइया आंखौ मालाबाबो लांखानाय नङा सिमां नोंहा दासिमबो आंनि सायाव फोथायनाय गैया आरो नों आंखौ गिदों फोथायनो गिनाय मोनो फुंखा मानोना आंदि सासे गोरिब न'खरनिसो सिमां आं नोंखौ हाबा खालामनानैसो सारिगोन थेवबो फुंखा गोसोआव गिनाय फैयो एसेबां मोजां मोनलायनायनि उनाव बोरैबा जुदि नोंहा जुदि एसेबो फोथायनाय गैयाब्ला आं दिनैनो नोंखौ मन्दिराव लांनानै खाफालाव गोजा सिन्दुर फुनना न'आव लांनोसै आं दिनै थांगोन होनना बुंनो हाया मानोना आं आबै आरो आदामोननाव सोंग्रोनांगोन बिदिब्ला नों सोंग्रोदो आं नोंखौ न'आव थांनानै लायसिगोन औ जागोन दे बिदिब्ला होमबा आं थांसै सिमां बेथ' फुंखासो खोमा बाजै ओ बाजै अबाव थांखोब्रा ए माथो आगैसो औ लायो बाजै फै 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 जिराय फै जागोन दे बाजै फैफेरा बोरैथो फैलायखो दिनैलाय बाजै मोनसे गिदिर खामानि लाना फैदों आं बाजै माने नोंखौ सांग्रां खालामनो थाखाय बाजै खौरांबो हरा माबो हरा दिनैलाय माथो जानो जेबो नङालै बाजै जानाय लोंनाया जेबो गिदिर खोथा नङा मा खोथा आगै बुंदो बाजै नोंस्रानि फुंखाया नोंनि मान सनमान जाजोबसिगोन नों मिन्थियाखै आंनि फिसाया मालाबाबो मान सनमान जाफेरा आरो जानोबो होखाया आङो नों मा बुंनो नागिरदों आगै फुंखाया सासे गरिब न'खरनि फिसाजोजों मोजां मोनज्लायदों बाजै नोंसोर जाबाय हाइ लेभेलनि मानसि हाइ लेभेलनि फिसाफोरखौसो हाबा खालामनांगौ नोंसोरो बेबायदि गरिब न'खरनि मानसिखौ जुलि होयोब्ला मान सनमान थांखागोनखा गोरिब न'खरनि फिसाजोआ माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया आरो आगै बिहामजो नायनाय दायथ'आ नोंनावबो थाखाबाय जागोनलै बाजै आं सासे हाइ लेभेल न'खरनि बिहामजो लाबोना होफैनोसै नोंनो जागोन आगै बिदिब्लाथ' मोजांसो नों बिदि हायोब्ला आं नोंनो 50,000 बान्था होगोन आं सोलै बाजै मानो हाया जानो होफैगोन ना आं दे बिदिब्ला बाजै आं थांथ'नोसै दे जेबोखौनो मोनजायासै नांलालै बाजै उनाव जाबाय थागोन दे थां दे अरगें सोरबा फैलायखो ए खुलुमबाय आबै फिसौ नोंनि साननाया जाफुंथों अरगेंआ न'आव गैया नामा आबै सोरबा जाखो फिसौआ आं सिनायनोबो हायासै आं अरगेंनि लोगो माया अरगें आलासि फैदों नै फिसौ जिरायफै मामोन आबै आलासि फैदों नै ए माथो मायासोलाय औ बेसेबां गोबाव जाखो नोंलाय आबै दासान्दि अरगेंआ जेबो खामानि गैयिलाय आफाजोंनो साननैसो खामानियाव थाहैथ'थोंसै नामा गाव थांनो हायोब्लालाय थांथोंसै गावहाबो उनाव मोजांसो जागोन आफाया थिखा मावो गाव जुदि आफाजों गोरोबनानै सोलियोब्ला
आफायाबोथ' माबा मोनसे राहा दिन्थिगोन ना नंगौ फिसौ नों बुंनायाबो थार गाव जुदि मोजाङै सोलिनो हायोब्ला गावहाबो मोजां जागोन आंथ' थांनो हागौलै आबै नाथाय नोंसो नों जिंगा दासि फिसौ नों नोंनि इयुनखौ बोरै दाना लानो हागोन नों बेखौसो सान जागोन दे बिब्दिब्ला थांसिगोन आं मानो लिंहरदोंमोन सार जोंखौ नोंसोरखौ लिंहरनायनि जाहोनखौ नांगौ नोंसोरो सानैजों नागेशोरखौ गावथारनांगौ जागोन सार मानसि सिथारनाया जोंनि थाखाय आसि फिसानिसो खामानि सार नोंसोर रांखौ दा 50,000 लांग्रो बाखिखौ खामानि जोबनायनि उनाव मोनबावगोन जागोन सार खामानिखौ जों मावफुंजोबगोन नाथाय मानसिखौ अबाव लोगो मोनगोन सार नोंसोर मानसिखौ दिरिं दैमानि दालाङाव लोगो मोनगोन बेवहाय बियो खामानि नायनो फैगोन बेवहाय बियो हारसिङै थागोन मिन्थिबाय जागोन सार जों खामानिखौ दायित्व लाबाय नाथाय खामानिया जोबोद सिक्रेट हुसियार जेन रावबो मिथिनो मोननाय नङा जागोन सार बेफोर आइडिया जोंनावनो दंखायो नाथाय खोनासं जेन खामानिया मिस्टेक जानो मोननाय नङा नो लादो राङा जोंनि खामानिया मालाबा फेलें जाफेरा दा जों थांनोसै अके नागेश नों सेते खामानिखौ दिनै मावथारनांगोन दै दिनै सारा दालां सायाव हारसिङै थागोन मिन्थिबाय राहुल मानोबा नांगौमोन सार नों दिनै लेबार पेमेन्टखौ बुजायदो मिन्थिबाय आं थांग्रोदिनि सार आं दिनै न'आवसो थांनो सानदोंमोन मा जालायखो नोंहा न'आवलाय एसे देहाखौ बोरैबा मोनदों सार दे बिदिब्ला नों थांग्रोदो पेमेन्टखौ आंनो होलांसै जागोन सार आं गाबोन फैफिनसिगोन दे थांदो थां नों आंनि जिउखौ बासायबाय दिनै नों आंनि जिउखौ बासायबाय बिनि थाखाय आं नोंखौ साबायखर होबाय नों बबेनि जाखो औ आं अस्थि नंगौ आफा बे अरगें दाख्लै आंखौ बासायनाया मा जाखो खामानिया
साबायखर फिसा नों जोबोद अनफावरि गोसोनि मानसि आं दिनै नोंनि गोसोखौ हमदांनो हाबाय जागोन दे सार बांद्राय बाख्नायनो नाङा नोंनि क्वालिफिकेसना बेसेबां आरो नों दा मा खालामनानै दङ ग्रेजुवेसनखौ लानानै आं दा ओरैनो दंथ'यो फिसा बिदिब्ला आं नोंखौ आंनि एसिस्टेन्ट हिसाबै आंनि खामानियाव थिसनना लानोसै नों आंनि खामानियाव थाफादो नंगौ आफा नों बेखौ खामानियाव थिसननानै लादो जागोन दे आइ जागोन थुदो फै आबै आं नोंनाव फंसे खोथा सोंगौमोन बुंदो मा खोथा सोंनो नोंलाय आबै आं सोङा हसिया नोंनाव गोरोन्थि मावफ्लांबाय मा गोरोन्थि मावखो नों फिसौ आबै फुंखा मुंनि सासे सेंग्राजों गोसो गोरोबलायनानै हाबानि रादाय खाबाय आबै सिमां आं नोंसोरखौ उन्दैनिफ्रायनो दिनैसिम जोथोन लाबोबाय नोंसोर दा गेदेर गोलाव जाबाय गावबा गावनि इयुनखौ गावबा गावनो दाना लानो नाजादो आबै फुंखाया मालाय सेंग्राफोर बायदि नङा बेयो जोबोर नोरोम आरो गोग्गो आखुनि थेवबो फिसौ जुलि लानाय आरो संसार जानाय एसेल' खोथा नङा बेवहाय गोबां सुखु दुखुनि खोथा थायो आबै आं दा मा खालामबावनांगौ आं मा बुंनो फिसौ नोंदानियावबो सोंनानै नायनांगोन आरो नोंबो एसे सानै हयै खामानिखौ माव नाथाय आबै आं बे फुंखाखौ नागारनो हानाय नङा जागोन फिसौ नोंसोरनि मोजांब्लानो आंनिबो मोजां जोंनि न'खरखौथ' मिन्थिखायोआनो थेवबो आं नाजागोन नोंनि गोसोखौ आं सिफायनो सानाखै थां फिसौ मैगंखौ सुनानै लायदो थां जागोन दे खामानिखौ मावफुंनो हायाखै सोर जोङो मा बिब्दिजों बोरै जानो मा बाथ्रा जाखो बेलाय नोंसोर खामानिखौ मावनो हायासै टार्गेटआथ' थिगैनो दंमोन नाथाय सोरबा सासे हरखाबै फैनानै बेखौ टार्गेटनिफ्राय बासायफैनायसै सार सोर बे सेंग्राया नोंसोर बेखौ सिनायना सिनाया सिनाय मोना सार जों बेखौ मालाबाबो नुफेराखै सार बे खेबसेनि थाखाय जोंखौ निमाहा होदो सार निमाहा नांगौ नोंसोरनो निमाहा होननाय सोदोबखौ आं उन्दैनिफ्रायनो मोनफेराखै मिथिबाय सार जोंखौ बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो सार उनाव आरो जों मालाबा फेलें खालामला सार आंनि लांनाय रांखौ थाबैनो होफैफिन नङाबा खोथाया गाज्रि जागोन मिथिबाय सार खेबसे चान्स होबावदो सार चान्स नांबावगौ नोंसोरनो साला सैमाफोर ओंखारलां बिनिफ्राय थाबैनो ओंखारलां न'आवबा मानसि दंना गैया जाखो ओइ सिमां ए माथो फुंखासो बेलाय फै जिरायफै औ आबै ओजों फैनायसाय आबै आं बुंनाया बेनो फुंखाया ए नांलाया फिसौ नांलाया जागोन दे जिराय थां सिमां सा एसे फुदुंनालाय जागोन नों थाथ'हा आं सा फुदुंनायनि फिसौ सिमाङा नोंसोरनि खोथाखौ गासैखौबो आंनो खोन्थाखाजोब्बाय नाथाय नोंबो जोंनि न'खरनि खोथाखौ मिन्थिखाजोब्बाय जानांगौ मिन्थिबाय आबै थेवबो आं बेफोरखौ जेबो सानाखै थेवबो फिसौ बिमा बिफा गैजायै गथ' बिसोरनि मोजां संसार जानायखौसो आं लुबैयो गोरिबनि फिसा होननानै नोंसोरनि न'खरा गनायाब्ला जोंनाबो आइ आरो आंल'सो आबै आइखौ आं गनायहोगोन आरो आइया आंनि खोथाखौ माब्लाबाबो दाननाय नङा मोजांब्लाथ' मोजाङानो नोंसोरनि खोथासै आं नरगेंनियावबो सोंहरदोंमोन बिबो नोंसोरनि मोजांखौसो हास्थायदों बे साननैसोआ खामानिया बांद्रायनो बेनिखायनो फैनो हाया होननानै बुंहरदों जेबो नङा दे आबै आं आइनोबो खिन्थाबोदों सिमांखौ दिनै लांफागोन होननानै
दिनैथ' हाखु दाखु जासिगोन आं गामिनि मानसि सासे सानै लिंनि समाजनिबो खोथा थायोथ' आबै साया जाबायमोन सिङावनो लोंफैथोंसै नामा दे बिदिब्लालाय फिसौ नों दिनै थांथ'नांला गाबोन थांनो हासिगोन दे जागोन दे आबै थां साहाया न'आवनो लोंहैदो जागोन दे फै बैयो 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 बै मोनसेयाबो बैलाय बै मोनसेया बेनो जोंना आफानि खामानिया अरगें नों अया थां लेबारफोरखौ सामलाय थां थां जागोन सार माया मानो फैदों नोंलाय बेयावलाय फा सान्दुं गोसायाव नोंहा मा खामानि दं अरगेंआ खामानियाव गोदानखाय बोरैबा मोनगोन साननानै फैफादों आं माया इसेबां सान्दुं गोसायाव नोंखौ बेवहाय नुब्ला सारा आंखौ मा सानगोन आफाया आंखौ जेबो साना दे आरो